आनबक्सिं फ्लिपकार्टनिफ्राय खालामनो नागिरदों एडिडास जुथा आरो जुथाबा नंना नङा नंगौरा जुथा अनलाइन नायसै मा मोनो सिङाव बोदलानानै प्राइसआ बेसेबां मोनलाय 2600 प्राइसआ जाबाय 2599 उल्टा सेवदों जिनिसखौनो खर्स खालामदों बरिया मालाथ' मोजाङानो मोजां ना गाननायनानै देखायगोन पिपोल्सफोरनो बासा बिलाय एक नंबर बरिया ना बरिया नायनो दे मोननैखौबो सोदो र' स्मुथ जायोना गाननायलाय फार्स्ट कपि जायो अरिजिनेल औ जाबाय नोंथांमोनहा बायनोबा डिसक्रिपसनाव मोनगोन लिंकखौ